खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै अरुण'दयनि फैसाखौ सोमारबाय आरोना लोगोफोर। बेवहाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गावनो टुइटारनि गेजेरजों फोरमायनानै होबाय। दा जोंनि BTC-आव बेसेबां फैसा मोननो हामारखौ बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। गिबियावनो आं नै एक्स टुइटाराव फैबाय। आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बेवहाय पस्ट खालामनानै होबाय आरोना लोगोफोर। नै बेखौ नोंथांमोना नुदोंना? नै बेवहाय जोंनि आसामाव टटेलि नै जोंनि BTC-आव 1100 थाखा मानि अरुण'दयनि फैसाखौ सोनानै हरबाय आरोना लोगोफोर। बेनिफ्राय गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफ्राव आलदा आलदा फैसा सोदों दे लोगोफोर, जेराव मानि दैबानाजों भुगिनांनानै थानाय बेवहाय 2500 मानि बेखौ सोगोन होननानै सिगांनो फोरमायखादोंमोन चिफ मिनिस्टारा। बेखौ मानि सोनानै हरबाय आरो। जेराव जि जायगायाव दैबानाजों गोहोम खोख्लैदों दै, बे जायगायाव एसे गोबां सोदों आरो फैसाखौ ना। जेरै शिबसागर, बेनिफ्राय नै सराइदेव, बेनिफ्राय गलाघाट, बेनिफ्राय जरहाट, बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव मानि 2500 खरै मानि अरुण'दयनि 3.0नि राङारि अनसुंथाइखौ सोनानै हरबाय आरोना लोगोफोर। बेनिफ्राय जोंनि BTC-आव आरोना, जोंनि BTC-आव 1100 मानि बेखिनिखौ मानि सोनानै हरबाय होननानै चिफ मिनिस्टार बिथाङा टुइटारनि गेजेरजों पस्ट खालामनानै होबाय आरोना लोगोफोर। बेनिफ्राय टटेल बेनिफिसारि जोंनि जि अरुण'दयनि फैसा सोनाय, बेवहाय गासै टटेल बेसेबांजोन आइजोआ मानि फैसा मोननो हाखो, बा बेसेबांजो आइजोफोरनियाव दिनै बेंक एकाउन्टआव फैसाया हाबखो अरुण'दयनिया, बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरनि आरोना। टटेल बेनिफिसारिया नै बेवहाय होखादों नै 37 लाख मानि महिला आइजोफोरनो दिनै अरुण'दयनि 3.0नि राङारि अनसुंथाइखौ मानि सोनानै हरबाय आरोना लोगोफोर। बेयो टटेल मानि बे मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ लाफानानैबो गासैजों आरोना अल आसामाव बेखिनि 37 लाख महिला आइजोफोरनो बेखिनि फैसाखौ सोनानै हरबाय होननानै चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावबाय। बेनिफ्राय गासै बेवहाय बाजेटआ मानि मान्थलि मानि बे मास मोनसेनि बाजेटआ 470 क्र'रनि बाजेट थांबाय आरोना बेखिनियाव, मानि बेखिनि फैसा सोनायाव। बेखौ नै बेवहाय बिथाङा रोखा रोखा फोरमायनानै होबाय आरोना लोगोफोर। दा नोंथांमोना मिथिबाय दिनै फैसाखौ सोमारबाय आरो बेवहाय जोंनि दा BTC-आव बेसेबां फैसा मोननो हाखो होनना बुंबा 1100 थाखा मानि नोंथांमोना मोननो हाबाय आरोना। 1250खौबो मोनासै आरो 3000खौबो नोंथांमोना मोनासै, 1100खौल' मोननो हाबाय आरोना। बाखि डिस्ट्रिक्टफ्रावल' 2500खौ मानि सोनानै हरबाय आरोना। मोनब्रै डिस्ट्रिक्ट जेराव मानि दैबानाजों भुगिनांनाय, बे डिस्ट्रिक्टआवल' मानि 2500खौ सोनानै हरबाय होननानै चिफ मिनिस्टार बिथाङा गावनो टुइटारनि गेजेरजों फोरमायनानै होबाय आरोना लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो बेखिनि आपडेटखौनो लानानै फैदोंमोन लोगोफोर। नोंथांमोना अननानै चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला जोबथारनायाव चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लाइक खालामनानै होदो, जाहाथे आं नोंथांमोननो गोदान गोदान आपडेट बेबायदिनो लानानै फैबाय थानो हायो। गोजोन्थों, थेंक इउ।